दा होथे र' आं खेबहरनो। सिरि सिरि जानला लांजोब्बाय, फरफुट बादि जामखुमाजोब्बाय, सानाय सुनाय जारला। ओरै दा होथे, ओरै आं खेबहरनो। साइकेलफोरबा एसे दावलांलाय ओरैहाय। रोंलाजोबसिगौमोन आङो। मानसि दा हरै दावलां एसे। बेरोखोम खननो हानाय बिदि गोहो गैला। बुदां बुलुबा दिनै गोदै नंला, बियो सोबखोन्दा खुसिया बादि जाबाय रायजोफोर। थेवबो माबानानै माबानायखाय आरिनो नागिरबाय आरोखि। दा रायजोफोर, मा खालामनो, बेबायदि रंजा बाजाफोरखौ लोगो मोनब्ला। हा, ओरै दावलां एसे। साननायलाय सानो। खाथि रायलायबाय यावबा। बोरै थैनो, बोरै बोरायनो नङो, गोसोआव सानो। बैसोआबो जुदि केसेट बादि गुदिनिफ्राय दामफिन जानो मोनब्ला नंबाय थायो आरोखि। उन्दै जाफिननानै मोजाङै लेखा फरायनानै जिनिसखौ एसे मोजांखौनो लाफिनगौ नंबाय थायो। आङो बिराद हांमा थाबाय रायजोफोर। आयै आयै, माबाबाय माबा, आंना हिनजाव लानायाबो बे लाइटजों मार'नि दखानाव जि गाज्रिखौ बायनानै लाफ्लांनाय बायदि जाबाय रायजोफोर। बेखायनो गोजोननाय मोनगाराखिसै आङो। दा ओंखायनो सोरखौबा जुदि माबानानै माबायोब्ला माबाफिनबावगौ नंबाय थायो आरोखि। दा बैसोआ थांबायब्लाबो मा खालामनो, सासे मानसिखौ गोसोथोखुमाबाय थायो आं, खिन्थु रायथिनानै लानो हाला। दा बेखौनो आङो खन्थाइ लिरदों आरो बे खन्थाइखौ जोंना बिग्राय ब्रह्मआ फरायनांगोन होननायखाय फरायग्रोनो नागिरबाय। खन्थाइखौसो फरायग्रोनोसै, बेनिफ्राय मेथाइखौ उनाव खननोसै आरोखि। खन्थाइनि मुङा जाहैबाय बिसनाया आंनि उराव जाजोबो, खन्थाइनि नाम जाहैदों आरोखि बे। बिसनाया आंनि उराव जाजोबो, दाउखुमै जाजोबो, उन्दुलांनो हाया आङो नाजाबायब्लाबो। नोंखौ सोरबा हौवाजों रायज्लायनाय नुब्ला, नोंखौ सोरबा हौवाजों बेरायनाय नुब्ला, दाउला खासिजों सबायजों अमा गोरानजों थादुनजों अन्थाइ बाजाबजों खुसियाजों मै गोरानजों नोरसिंजों संब्लाबो आङो जानो हाया सना, नोंखौ सोरजोंबा रायज्लायनाय नुब्ला। मैथा गोरलैजों ना फिसाजों, खुमब्रा गोरलैजों ना मागुरजों, थास' आथिंजों ना थुरिजों, आलु गोरलैजों दाउ बिखाजों संब्लाबो आङो जानो हाया सना, नोंखौ सोरजोंबा रायज्लायनाय नुब्ला। बावनो जोब्बाय रायजोफोर खन्थाइ आरोखि। खन्थाइ फरायग्रोबालाय गाज्रि दामसै। दाना आङो मेथाइ खनसै आङो, दोंनैल' खनगोनलै।